जायना हायो कुनु सान्दुंजों कुनु लेनदेना गैया सान्दुं साया खामानियाबो जानांगौ नामा भिडिअ लांखोनांगौबा जानाय लोंनायाबो बारा खेल फैना बारा खेल फैदो मैया बोरिया हागोन नोंबोथाय नोंबोथाय आरो आं खामाला नां बनि थानांगौ दिस रखम ओइ दिनो गामसा गानदों नै माबा फट' भिडिअ खालामफैलायबाय जों नै जाबाय ओमफ्राय नै दायो लोगोफोर आङो रातुल लाहानाव फैदों आरो दा रातुला आंखौ माबा थांनो लिंहरदों मा होनो भिडिअ खालामनोसै ना जानोसो जानो होननाय खोनादों आरो दा नायनोसै माबायदि जाहैना बेरायहैयो बोरो सासेलाय थौ आंखौ नोंसो मिथिसिगौ मा मा जाहैयो सोर अबिनि न'आ जासिगोनलै मालाय इयो रातुलाहानि न'नि मालाय इसा थिं खोबसिगोन खोमा ओमफ्राय साइड साइडनिखौ मावथ'आ होनदों दाखालि बिफाजों रायलायदोंमोन आङो माबा थिं खोबनो होनदों बिमाया दाखालि खोन्थादों आरो इसा नै थिंखौ लाबोना दोनफैदो इसा नै थिंखौ लाबोना दोनफैदो नै रातुलाहानि रातुला बेरायनो लिंहरदो आरो ना लोगोफोर ओमफ्राय अबाव लाना थाङो मा जाहोयो बिनि गोसो आरो जाहोखानांगोन इयो फेसबुकनि फैसा मोनदों ना आसोला बुरजाथार फेसबुकनि फैसा मोनदों आसोला आंखौ जाहोनोसो लिंखोना भिडिअ खालामनो लिंखो मिथिया जायखिया थांफानोसै खिथु ओमफ्राय इयो नाय र' गावनि रिलखौनो नायबाय दं आरो ना नै नाय गावनि रिलखौनो जाबाय एसे गावनि रिलखौनो नायबाय दं नै एसे खालामदो र' नै गावनि रिलखौनो नायबाय दं आरो ना फेसबुकखौ सोरबा बुंसिगोन आसोला ओमफ्राय बे मबाइलजों रिल्स बानायनो जों आं नायबाय बुस्थु एसे आपग्रेड बानायनो नागिरदों जिंथारसै नुबाथाय गिदिरखौ लाबोगोन थिगानो भिडिअ बानायगोन आं माने मबाइलनि साइ भिडिअ बानायनो मोजांसिन आं दाखालि बानायनायदोंमोन फारसेनिफ्राय अपसनखौ मोनजोबो माने मोखां कम्पिउटाराव एहाय मोखांनिबा मोखांनि गन्थंनि खोमानि नों बडिबा बडिल' सब हायो खिन्थु मबाइलाव हाया ना मबाइलाव हाया खिन्थु आं सोस्लायबाय थानो बानासो बानाय मबाइलाव बानाय इयो माने बेखौ मोजां खालामनानै बेवहाय इडिट खालामबाय थासिगोन आरो ना बेनिफ्राय दा मानसिया मबाइलावनो इडिट खालामो नोंथांमोना मिथिखायो आरो ना मा टाइपनि जायो नोंथांमोना नुखाबाय थाखायो खोन्था मा नै आरो नै आसोला र' मा इयो रातुल बर' एप्रिसिएसन नैसो दोहौ फेस्टिभेल माबा फेशन श'आव आसोला कलेजाव माबा फार्स्ट प्राइज मोनदों आरो ना नै बियो नै आसोला ओमफ्राय माला दिन्थिनो नागिरदों र' माला माने बैयो बुस्थुआ माला आं बुंबावबायसो खोमा मा बुस्थु माला नागिरबाय दं र' नै आरो एसे फाग्ला कभारखौ नायो मबाइल कभारखौ नाय सोलायबाय थायो सानसेयाव नै आइफननि गोजा आइफननि सब आइफननि मबाइला आइफन नालाय सब आइफननि आरो ना ए आइफन बेलेगफोरनि माने एक्स आरनि दं एक्सनि दं मा दं बाप गैया नों आजौलाय मा दिन्थिनो नागिरबाय दिन्थिथार मा माबाखौनो मोनलालै दंखाथाय नों माबानिया बे सार्टिफिकेट मोननाय नामा बेखौ नांगोन बेनि अरिजिनेल चार्जार बेयो आइफननि गाजा लायो नोंथांमोन अरिजिनेल नङाबाथाय चार्जार थाफाबा बेलेग मबाइलनि चार्जारजों बेलेग मबाइलनि चार्जार थाफाबा आरो ना आइफन दा न'आ ओंखारबासो एसे मोजां बिस्रा न' लुबाय दं आरो ना ओंखारथ'वाखै आंनि बानायग्रा जिखौ खोन्थालाय अबे बियो रातुला बेहाय गावहा माने रिल्स खालामबाथाय न'आव खालामबा आरो ना बे जिखौ बाहायो नै बे पर्दाखौ बे जिखौ बाहायो आरो ना नै बेखौ बेल' नङा खोन्थाबावगोन आङो बेखौ बाहायो ओमफ्राय रेड कालार नै बेखौबो बाहायो नै बेखौ बांसिन बाहायो नै नै ग्रिना ओमफ्राय नै हवाइट नै ओमफ्राय नै रेड ओमफ्राय नैबोमोन नै देन्जार इउज खालामखायो दा बेयाव थानाय फैसा माखासे नोंथांमोननि सापर्टआव लासै लासै 300 मथा 600 700 थाङो लकेसना देन्जारखानो जोंना लामाया फाग्लायखा बेरायनो फैदों जोङो दा खाथियावनो ना जोंना जायगाया बेरायग्रा ओरैनो दसे सम बेरायनो फैबाय आरो ना बैसागोनि फट'शुट लानो फैदों खाथियावनो फाग्ला हिबिखा जोंना नै मोनसिगोन जोङो सान्दुङा देन्जार सान्दुंथार ना लोगोफोर मा सान्दुंखा जों दायो लकेसनाव मोनफैबाय जोङो नै लोगोफोर लकेसनाव मोनफैबाय जोङो नै जानो लाना आंखौ जानो लिंना लाना फैनाया अबेबा जायगायावसो लाना फैबाय नै
सायाव बिराद हिबिखा आरोना बे जायगाया जोंनि खाथियावनो दं गामसा गानदों नै माबा फट' भिडिअ खालामफैलायबाय जोङो नै नै इथिंजायबो दं इथिंजायबो सोलिगासिनो दं फट'सिन नै इखिजाबो दामानियाव आं सान्दुंखौ सहायनो हायाखै इयो सान्दुंआव थानो हायो इयो खुनु सान्दुंजों खुनु लेनदेना गैया सान्दुं साया खामानियाल' जानांगौ नामा जानाय लोंनायाबो मेल गैया जोंसो भिडिअआल' ओंखारग्रोनांगौ जानाय लोंनाया उनावसो औ हा मोजां मोनगौमोन लाखांबायबालाय आं सानसे नामा मोनहैगौ गाननो रोंदो इयो आंसो गामसाखौनो गानरा गाननो रोंदो इयो गामसाखौनो मोनथायबाय न' बाबाय सान्दुङा बाबाय बिराद सान्दुं थांनो लुबैबाय बाबाय माबाया जोबजोब्बाय जोंना ओमफ्राय फट' लागासिनो ओमफ्राय फट'खौ लाखांबाय आंबो लाखांबाय नैगिदाबो लाखांबाय ओमफ्राय दायो भिडिअ दंबावो आरोना आंनि लानो लागा बिराद साफा बे जायगाया बार स्रो स्रो देन्जार हिबिखा आरोना जाबाय